नै लोगोफोर आंहा दिनै मोनायाव खुसेंग्रा हमदों आरो नै लाइटआव फैनायखौ नै दिनैहाय खुसेंग्रा बाथोन जानोसैलाय लोगोफोर नै दा खुसेंग्रा सायनोसै आङो गिदिर गिदिरथार खुसेंग्राया हाय लोगोफोर नै आंहा दिनैहाय खुसेंग्रा बाथोन जानोसैलाय नोंथांमोनखौ खुसेंग्रा सायनायनिफ्रायनो दिनैनि ब्लगाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायगोन होननानै लोगोफोर जोंहा दिनैहाय लाइटआव खुसेंग्रा मोन्दों आरो बेखौनो दा सायनो नागिरदों आङो खुसेंग्रा बाथोन जानो होननानै एसे बुरजायैनो मोन्दों आरो खुसेंग्रा बाथोनखौ जोबोद गोथाव मोनो आरो लोगोफोर सोर सोर गोथाव मोनो कमेन्टआव खिथाहरदो दा खुसेंग्रा सायबाय थानोसै लोगोफोर नोंसोर सायनानै आंनि भिडिअआलाय बिदिनोसै सानफ्रामबो संनाय जानाय न'खरनि माबा माबि खामानि मावनाय आरो सोनाफोर नोंथांमोनहा बायाबा एसे नायसाबदोलाय लोगोफोर आंनि चेनेलाव बिदिनो सोरबा गोदान नायसनबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामना हरदो आं दा खुसेंग्रा सायनायनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो दा खुसेंग्रा सायबाय थानोसै हाथाइनि गिदिर गिदिरथारनि लोगोफोर जि गोसा गोसा अरो आरो गावोबो आथिंजों दा सायबाय थानोसै नोंथांमोना दा एसे संनाय खावनायखौनो एसे दिन्थिनोसै आरो नै आं दा खुसेंग्राखौ सायनानै लाग्रोनोसै आरो बिदिबा आं सायबाय थानोसै लोगोफोर दा संनायखौ एसे दिन्थिनोसै आरो लोगोफोर खुसेंग्रा सायखांनानै नै आंहा साहा फुदुंलायबाय आरो साहा लोंसै लोगोफोर एसे साहा लोंनानै लाग्रोनोसै आरो नै साहा बानायबाय बिराद गरम लोगोफोर दिनैहाय फुंनिफ्रायनो गरमबाबो एसे साहा लोंनानै लानोसै साहा लोंदावग्रा नालाय साहा लोङाबाथाय माबा थानाय मोनो आरो माबा खामानि बाखि दं मोनो लोगोफोर ओंखायनो आं दा साहा लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्राय संनाय खावनाय स्टार्ट खालामनोसै सानजौफुनि लोगोफोर जानोसै आरो सायाबो मा एसे गरम दिनलाय जोंलायनायखा सान्दुंआनो लोगोफोर जाबाय लोगोफोर साया दा लुनानै लानोसै साहा लोंसै जोंहा दा साहा लोंबाय लोगोफोर गोदै जाथारदों साया गुमैया गोदैसो लोङो नालाय ओंखायनो एसे गुमैनिसो साहा जादों आरो बेहा दुगै गोदान नालाय लांथियासो लांथिया गोथाव मोनथारदों बिसोर गावनि साहाय गोथाव मोनथारदों गरमथार नै सानबान जोंलायखायो थोंसै नै लोगोफोर आंहा दानिया संनोसैलाय नै संनाय खावनाय नै रेडि खालामलायबाय आलु जलजों नै दाउदै लकेलनि न'नि दाउदै आरो नै एसे फिसा फिसाथार जोख्लिनिखाय ओमफ्राय खुसेंग्रा बाथोन नै संनोसैलाय लोगोफोर आब'आ लोगोफोरनि आं दा आलुजोंनो दाउदैखौबो ज' रुफानोसै आलु जलाव दाउदै होनानै संसै आरो दिनैहाय आलु रुनोसै लोगोफोर लोगोफोर आं दा आलु दाउदैखौ ज' रुनानै लाग्रोनोसै लोगोफोर नै आङो दा खुसेंग्राखौ एवनोसैलाय नै ओरैजाय आलु रुनानै दोनबाय ओमफ्राय नै ओरैजाय खुसेंग्रा एवनोसै लोगोफोर आलु रुनाया जाबाय आरो खुसेंग्रा एवगासिनो बेहा जाथ'वाखै
लोगोफोर आंहा खुसेंग्रा एवनाया मोनबाय आरो नै बाथोन देनोसै। लोगोफोर आङो दा दावदैखौ एसे एवथ्रमफिनबाय आरो नै दावदै एवनाया जाबाय। ओमफ्राय नै टमेट' थाइसे होनोसै, टमेट'खौबो हानानै लाखाबाय। लोगोफोरनि आं दा मोनजासे खोबनानै दोनसै आरो आलु दावदै टमेट' संबाय दिनैनि ओंख्रिया लोगोफोर गोदौबाय थानोसै मोनजासे खोबनानै दोनसै। खुसेंग्रा बाथोनखौ देनोसै लोगोफोरा ओंख्रिया आंना गोदौबाय लोगोफोर लाथा जाबायानो आङो मस्ला एसे होफिनसै आरो मोनबायानो लोगोफोर आङो जिरा पाउडार एसे होबाय लोगोफोर मोनबाय आंना ओंख्रिया जिरा पाउडार एसे होबाय आरो बरिया टेस्टि नुखाथारबाय नै पटेट' इग कारि आंना दिनैहाय लोगोफोर मोनबाय लोगोफोर आंना नै गासिबो संनाय खावनाया जोबथ'लायबाय। दावदै आलुजोंनो जासामसै दिनै लोगोफोर दिनैनि ओंख्रिया खुसेंग्रा बाथोनजोंनो। लोगोफोर आंहा अमानो एसे आदार रुलायबाय आरो नै थास' ओमफ्रायो नै मैगं गिदिर इरि होनाय ओंखाम ओंख्रि संखांनानै थास' एसे रुबाय आरो लोगोफोर बेनो लागायाव मोनबायानो लोगोफोर मानसिनो संखांनानै अमानोबो संबाय आरो लोगोफोर ओंखाम ओंख्रि संखांनानै आंहा नै अमानोबो एसे थास'जों माइरं एसे रुबाय आरो नै अमानोबो रुवाबानो जाया नालाय ओंखायनो नै एसे रुनानै दोनबाय बेबो मोनसिगोनानो आङो ओंखाम ओंख्रि संखांनानैसो रुदों नालाय दुगैनोसै लागायाव रुवाबाथाय उसुबिदा जायोना थास' एरि रुबा लोगोफोर आङो दा नै मोनबाय थाथोंसै गासिबो मोनजोब्बाय आरो ओंखाम ओंख्रिबो बेबो मोनखासिगोन नै लोगोफोर नै आंहा दा ओंखामखौ खुरनानै लाखांजोबलायबाय नै ओंखाम जानोसै सनाफोर दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय नै लोगोफोर खुसेंग्रा बाथोन आलु टमेट' दावदै भिन्दि फ्राय मैथा नाथुर सनाफोर नै आङो दा जानोसै आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन।